खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय मिथिनो गोनां मोननैसो रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आसामनि एएचएसइसि काउन्सिलआ ओइचएस सेथि बोसोरनि गासै फरायसाफोरखौ दैखांनो थांखि लादों। आसामनि आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ गावनि सिङाव थानाय सोलिफु बोसोरनि गासै ओइचएस सेथि बोसोराव फरायनाय फरायसाफोरखौ दैखांनो थाखाय थांखि लादों। एएचएसइसिआ गावनि बेन्दोंआव थानाय गासै सोलोंथाइ फसंथानफोरखौनो फरायसाफोरनि मोन्नाय नम्बरखौ इयुनाव नाम्बारनि फोरमान बिलाइखौ होनो पर्टेलाव थिसननो थाखाय बिथोन होदों। बे गिदिर बिथांखिखौ थांनाय बिस्तिबारखालि लादों। काउन्सिलआ गावसिनि बेन्दोंआव थानाय गासै सोलोंथाइ फसंथानफोरनो मोनसे नटिफिकेशन आयेन फोसावनाय जादों। बेनि गेजेरजों ओइचएस सेथि बोसोराव फरायनाय फरायसाफोरखौ दैखांनानै होनो थाखाय बिथोन होदों। नाथाय नोजोर होनो गोनांदि जायफोर फरायसाफोरा हरखाब मिथिंगायारि खैफोदनि जाहोनाव आनजादआव जिरायनो हायाखैमोन बैसोर फरायसाफोरखौल' दैखांनाय जागोन। फोसाव बिलाइनि बायदिब्ला जायफोर फरायसाफोरा आनजादनि खारथिंखौ जमा होदोंमोन नाथाय मिथिंगायारि खैफोदनि जाहोनाव आनजादआव जिरायनो हायाखैमोन आरो माखासे फरायसाया माबेबा आयदानि आनजादखौ होनानै गुबुन आयदाखौ होनो हायाखै आरो जायफ्रा गासैबो आनजादखौ होदों नाथाय मिथिंगायारि खैफोदनि थाखाय मोजाङै होनो हायाखै। आनजादनि समाव भुगिनांनाय गासै फरायसाफोरखौ ओइचएस नैथि बोसोराव थिसननो थाखाय बिथोन होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गाबोन 11 जुन 2022 अक्ट' खालि क'क्राझार कमार्स कलेजनि नब्लाङाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि जेंनाखौ बोस्रांनाय आयदानि सायाव मोनसे जर'खा सावरायमेल लानाय जादों। बारग' एनडिएफबिनि गावखुंथाय फिननाय रिहेबिलिटेसननि अनसुंथाइ मोन्नाय चेकनि जेंनाखौ मोगा-मोगि जानांनाय बिथांमोनखौ चेक बिलाइजों लोगोसे डकुमेन्ट्सफोरखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनो जमा होनो थाखाय गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों खावलायहरनाय जादों। काटिहार बारौली रेल दालांआव सासे सिख्लाया रेलगारि खारबाय थानाय समावनो रेलगारिनिफ्राय सासे सुबुंनि मबाइलखौ सिख'हरदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी हालामनि राफोद रेसलिं गेलेगिरि राजु गयारीखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मदद होनो खोथा होबाय। राजु गयारीआ WWE आव गेलेनो हानाय बायदि मदद होनो खोथा होदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मैया 9 जुन खालि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि न'आव राजु गयारीजों जयै सावरायलायनाय जायो। दासिमनि रादाबा एसेनोसै। थेंक इउ।